इसान नोंसिनि जिउआव गोदान बेबि फैसिगोन कंग्रेचुलेसन्स थेंक इउ लेजुरि बेफोर गासिबो इसोरनि अननायावनो नंगौ दे इसान नोंसोरबो जोबोर खस्थ'खौ बेखौ सहायनांबाय गथ'नि थाखाय बेसेबांबा नोंसोरो इसोरनावबो आरज गाबबाय थायोमोन दिनै थारैनो खोनासंमारबाय दे जोंनि गाबज्रिनायखौथ' खोनासंबाय नाथाय दा जोंहा दि दैदेनबो दङना औ बेहालाय मा बेबो थागोन आरो नोंसिनि जिउआव जेबो नङाना नोंसिनि बेबि फैब्लाबो बेबोथ' नोंसिनि बेबि जाहैबाय नायल' एबार आङो जिलिखौ जेबो खामानि मावनो होथ'लालै बे आरो दैदेनजोंबो खारफाबाय थानो नागिरना बेखौबो बादा होखादों आङो नंमारगौ नोंसोरनो आरो गिबि खुसिखौबो बिमा बिफा जानायखौ दैदेनाबो होदों मिथिगौ ना मानियो दे जुरि दैदेन फैनायनि उनाव जिलियाबो बेसेबांबा हेपि थानो नाजादोंमोन आरो हेपियैनो दंखायोमोन बेखायनो बेखौबो दैदेनखौबो नोंसोर अननायखौ खम खालामनाङा आरो बावनो नाङा बेबो नोंसिनिनो फिसा जाबाय थायो बावालै जुरि बेखौबो जेरै अननाय होदोंमोन बेबायदिनो होबाय थागोन दे दे मोजां जाबाय बिदिबा आंहा एकदम खोनानानै ना गोसोआनो ओजोंबो मिस्थि बायबाय निमखि बायबाय माबा माबि खाथिनोबो हरबाय न'आवबो जाबाय आबा मेहेरखौ एकदम थाल्ला लाबो होनानै खुसि मोनफायो आरोहाय बेफोरबायदिबा नंगौ नामा सिगाङावनो बेफोरबायदि खुसिखौ मोननायबाथ' खोथायानो बेलेग जाबावगौमोन न' जुरि दाबो इसेबां बैसो जायाखै दे नोंसा आरो समावनो सम दाथ' मोनबायना मोजाङै मोजां संसार जालांदो हामाथो जेरैबाबो नोङो जोबोर मोजां गोसोनि मानसिखा बेनिखायनोथ' नोङो आंनि बिनानावखौ माब्लाबाबो दुखु होआखै इसान बैफोरबायदि समावबो मोजां सान नङिफोरावबो नोङो आंनि बिनानावजोंनो थाबाय थादों नङाबाथ' नोंबो गोदान जुलि लानो हायोमोन आंनि गोसोआ जाय सासेजों जाबायना बेजोंनो थाबाय थाखायो जुरि नोंबोथ' मिथिखायोआनो आंनि गोसोखौ जायखि जोंनि समा मोजाङानो जा गाज्रियानो जा आंबो मानो दुखु होनो दे बेखायनोथ' दायो इसोराबो अनहरबाय आं थारैनो गोसोजों बुंमारदों जोबोर जोबोर खुसि बुंस'नानै फोजोबनो हाया दे ओमफ्राय नों फैबावबाय मोजाङानो मोनबाय आं गोसोखौबो आरो बैसागु नांहांलायदोंलै हामाथो बैसागु सफैबाय नालाय बैसागुथ' नांखागोन इसान आरोबा जोंनावथ' थांखानांगोन नोंसोरो आंबोथ' आरो फैबायानो थाखायो बाखि जोंनाबो न'खरनि हालोदखौलाय मा बुंबावनोहाय गासैबो दङब्लाबो गोसोफ्रानो सान्थि गैलायलाङा जोंहासो न'आव ओजों नोंबोथ' खोनाखाबायानो दां बेखायनोथ' माब्लाबा सानलायलाङो आङो सिगांनि बै जोंनि सानबाबुआ उन्दै सानबाबुआ बेसो मोजांमोन दानियाथ' जोबोद सोलायबाय देरनानैथ' गथ'फ्रा सोलायखायोआनो नाथाय मानसिजों लोगोसे गोसोआबो सोलायखायो थेवबो एथ'बां बिदि जागोन ना सानाखैमोन आं जोंहा बाबुखौ गथ'खौनो माब्लाबा सानैनो सिन्थासो जायो आं जोबोदनो गोदो सासेनाबो हिनजावा बेफोरबायदि जालांबाय आरो दा फिसाला गेदेरनाबो बिहामजोजों गारलायबाय मा बुंबावनो आरो जों बिमा बिफायालाय बुजायो अब्लाबो लाया गथ'फ्रा गाव मा खालामो खालामथोंसै जुरि हगारना होदो हगारनानैथ' होखाबायहाय लाखायानोबालाय माथो बुंबाय थाबावनो आंलाय बेखायनो जेरै थानो गोसो थाहाय आबा होनां दम दंबा हिनजाव लाबानो जाबाय दम गैयाबा आरो नोंसिनि गोसोसै नै लायो नै गारलायो मा संसार जानोहाय बिदिबालाय ना मा होनो इसान सना आंथ' हाबा जागोनखौनो सानासैमोन नाथाय बोरैबा एक्साइटेडबो नांदों आरो गोसोआव मोनसे गोदान साननायबो सोमजिबाय थादों गोदान मिजिं हारसिं जिउखौलाय आंबो गोबां सम बारहोबोनानै थाबोबायानो नाथाय दा फिसालाखौबो बिफानि अननायनिफ्राय बेसेथो गोजान दोनबाय थानो सानाथ' मालाय बेखायनो दायो आङो जि सानबाय मोजांखौनो सानबाय खोमा दे मोजांखौनो साननानै लानांसिगोन आङो फिसालानि थाखायबा आरो आंनि गोदान जिउनि लाइफनि थाखायबा जायबा आंखौ हाबा खालामनो नागिरदों बेबोथ' गाज्रि नङा सना आरि नोंखौ जोबोद समायदों आरो हिनजाव गोदान जाब्लाथ' रासिन समायबावसिगोन आंनि हिनजाव गोदान जाब्ला एसेबांबो नङा दे आङो नुहुरखादों बै दरजानिफ्रायनो नोंखौ जोबोद समायखादोंमोन जेला नों आइनायाव नायदोंमोन ना नोंगौ औ नङाबा माथो ओमफ्राय आन्टिया दिनै आंखौ बिराद इम्परटेन्ट माबायाव लेंहरबाय लान्चआव लेंहरबाय नालाय फैबाय आङो मोजाङानो जाबाय दे फैबाय आरोबा जोंहा अलंबारजों फ्रेन्डशिप खालामनांगौनि खोथा दङ सानबायखि नोंजोंबो एसे रायलायनोथ' टाइम मोनगोन बेखायनो फैबाय आङो गाज्रिथ' मोनासैना नोङो माने गाज्रि मोनो दे आरोबा जेसेनो अलंबारा नोंजों लोगो जागोन एसेनो मोजांनि खोथासो नंगौना ओमफ्राय नोंलाय आंजों मालाथो बेस्ट फ्रेन्ड बायदि जागोन सना नोङो मा सानमारदों गोसोआव जेबो दाउटथ' गैयाना आंखौ लानानै नों सियरलि आंजोंनो जुलि जानो सानमारबायथ' ना नोंनि खुगायावल' येस फैदों नङा आं गोसोजोंनो येस बुंदों आरोबा आंनि लाइफखौबो आं दायो साननांसिगोन फिसालानि थाखायबो आंनि थाखायबो स' माथो जानो नोंजों नङाबाबो गुबुन सोरजोंबाथ' सानखानांगौखामोन बेखायनो दा आंबो आवगायलांनो सानबाय
अके देन अब्लालाय आंनि जानो बावला नोङो नङा होमबा थाबैनो औ नोंबो फैबायना दिनै रायलायनो एसे सम मोनबावबाय जोंहा दे मोजां जाबाय नि खुगानिफ्राय बेफोरबायदि खोनानानैलाय दाथ' आङो लान्चखौ ओरैबायदि गोसो खुसि खालामनो हासिगोन ना रियेलि औ माथो नुदोंना दा आंनि फिसा हिन्जावखौ बेसेबां खुसि नुदों आंनि जावैसो गोदानजों बेसेबां मिलायनानै थायोब्ला बिसिनि संसाराबो समायसिगोनहाय दासो आंनि फिसानि जिउआव खुसि फैहांदों बेखौ आं मालाबाबो सिफाया एबारसो बिफा गाबज्रिनो मोनसिगोन आंनि आबौ अलंबार सनाया बिफानि अननाय मोनसिगोन नङाबाथि बे गथ'नि जिउआ बिफानि सुगानो गैयामोन थारैनो आंनि जावैसो गोदानाबो जोबोद मोजां गोसोनि बेखायनोथ' आंनि फिसाजों लोगोसे आंनि फिसौलाखौबो जेबो प्रब्लेम मोनखायाखैहाय मानियो बिफा असे नङा अलंबारनि थेवबो आं बुजिगौ आंनि जावैसो गोदाना बेखौ बिफानि अननाय होखागोन असेबायदि नै जावैसो औ आयै नोङो अमा बेदरखौथ' जाखायोमोन ना जावैसो जायो आयै बेदरखौलाय आं गासैबो जाखायो अमा बेदरबाबो मैसो बेदरबाबो आरो बेफोरबायदिनो आरो दाउबाबो गासिबो जाजोबो ए दे मोजाङानो जाबाय बिदिबालाय आं अमा बेदरखौनो लायनानै मोजांनो बानायहोखाबाय आंनो संनो सानदोंमोन आरो जावैसो नाथाय अब्लाबो आङो बेलेगखौ संहोबायसै जोंनि संग्राखौनो ओमफ्राय आयै बाबा अलंबाराथ' अमाखौ बारा जायामोन ना बेनोथ' आरो दै बे माखासे खायसे दानि गथ'फोरखौलाय संसार जानाया बेफोरबायदिनोसै आरो बुजिलायनानै संसार जायाबालाय सासे बुजिनाय सासे बुजियै बेफोरबायदिबानो बिदि जालाङोहाय नंगौना नङा संसाराव हाबबाय जेला एसे एनैयाथ' प्रब्लेम फैखायो र' बयनिबो जिउआव जोंफोरनियावनो दाबो एना एनि माबा दावराव दावसि जालाबाय थायो आरोलाय बिसोरो एसेखौनो सहायनो हायाबालाय मा संसार जानो गोदोनि बायदि दिनानो गैलाबालाय जुरि बहाथो आरो गोदोनि बायदि थाबाय थानो दानि बुजिनाय गोदोनि बुजिनाय गोबां आलदा आलदा नंमारगौबो दे इसान ओमफ्राय बोरै सालथेया फैयाखै आरो दिनै गैयाहाय बेहा आरो लिंबाय गैयानो फैया न'आवनो खामानि मावगासिनो दे मोजां मावथोंलै खामानिफोरखौबो मावखानांगौ न'आवनो जा जायखियानो जा औ आरो बिखुनजोनाव फैनो जागासिनोखामोन नाथाय दिनै फैनो सोलाबासै बैसागुआवलाय आरो फैगोनलाय हनै बिखुनजोआनो लिंहरबाय दं माथो फन खालामबाय थायो मालाय मा रायलायो गोबाव रायलायबावोसो आया नङा होमबा गोसोखाङा बे मालाय जावैसोखौ बिरादनो गोसोखाङो आयालाय बिदिनोसै जोंखौबो बेनो बेखौबो बेनो नै आइजुरि गाजां हारसिं फैथारलायबाय नोंहाबो बेफोरबायदि एसेबां खुसिनि समाव लाबोफामोन हा जामायजोमोनखौबो जावैसोखौबो गावल' हारसिं फैथारबायहाय बियो सोलाबथ'आनोहाय आयै जावैसोआ नोंना बैसागुआवलाय फैखागोन ना हा माथो जाखो आंहा थानो हायिनि फैग्रोथारबाय आरोहाय दे मोजाङानो जाबाय जायखिया ओमफ्राय नै जावैसो साहाखौ जानखाबाय दुंबाय फैदो लोंनोसै जमानो रायलायखांबायबालाय दा साहाया सुसिगोनसो दायो रायलायबाय थाबानो जाबाय देहाय आयै ओमफ्राय आङो मेथाइ एसे लाबोफाबावदोंमोन होखाबाय दा साहाजों बाय बिगुमा जिलियासो फुदुंनो नागिरबावदोंमोन फुदुंहोआसां आंनो मावगोन होननानै ओरैनो जेबो माबा लाजायाना गिनांगौनि खोथा दे आयै एसे एनैया जेबो नङा बे बांद्राय हायिखौल' मावहोबानो जाबाय बाखिथ' जेबो बिदि खामानिबो गैखायाना जोंनावलाय औ आयै बे दैदेनजों खारफानोल' नागिरोना बे दैदेना बहा थांदों एकदम खारला खारलि बेजों उन बेखौल' एसे नायबानो जाबाय जागोन जावैसो दैदेन आबौखौबो आंनो नायखादों आरो आइ जिलिखौबो नायबायानो थाखाबाय दालाय आरो बहा हारसिं दोनबावनो जोंनो नायबाय थाखासिगोन दे आयै मोजाङै मोजां हामथोंसै खबराबोथ' मोजाङानो जाबाय दालाय आरो संसार जानायाव नै जोंहा जिलिनि जिउआव गोदान खुसि फैसिगोनलाय हामाथो इसोरनि अननायाव गासैबो दे फैदो आइ जावैसो माबा साहाखौ लोंहैग्रोदोनि आबौ दैदेनाथ' लोंगासिनो मालाय फैदो आयंआ बोरो जागासिनो नंगौ नामा आंनाव माबा बिहरबाय थादोंमोन बियो दाख्लै लाना फैदों आङो एसेनो मेथाइ माबा ना मोनथारदोंमोनहाय नामखौबो बावलायलांदोंसो आङो खुनुरुखुमसो गोसोखांना लाबोफिनबाय आं आइ बेनो आङो नाखौ माबाना होखाबायना आरामनो ना संहोबाय आं आयै बर'नि अमा बेदरखौसो जाया होमबा जोंहा बाबुआ नङा जानोलाय हायोमोन नाथाय बेना सिथर बिराद जासोदों स्किनानो प्रब्लेमथार डक्टरा देखायदों अमा बेदरखौ एसे खम जानो होथ'दोंमोन अ दे बिदिबाथ' जानोनो नांखाया बेदर ना गारथ' हो होमबानो उनाव लासै हामलाङो देनांफोर जानो हागोन ना औ जावैसो बाबुनानो मोदोमा गोदैथारहाय आंना आबौ फिसौना औ आयै थेवबो स्किनखौ एसे माने केयार खालामनांगौ आरो ना बेफोरबायदि जाबाथ' जानाय लोंनायावबो एसे ध्यान होनांगौ दे ओमफ्राय अब्ला एसे खामानि दंबावो र' दा जानोसैबा आं खोन्थागोन नोंसोर रायलायथ' आइ हनै जावैसोखौ एसे मोजां केयार खालामबानो जाबाय दे आरो आयै मोनसे खोथा जुलिखौबो एसे थाबैनो खालामनोसै बांद्राय इदि गिदिर खालामना रिसेपसनखौ एसे नांगौबा
बानायनोसै गिदिरैनो हाबाखौ जाब जुब खालामसै। बेफोरबायदि नङा दे जावैसो एसे मोजाङैनो बानायगोन जोंहा आंनि फिसाजोनि जुलिखौबोथ' एसे मोजाङै खुंनांगोन ना। जायोमोन आयै हाबा फिसाबाबो जेबो नङामोन ना। जानायाथ' हाथासुनिबाबो जायो नङा होमबा सना? आयो नांलायला दे जावैसो आं सानखाजोबनायसो नोंसोर सिन्था खालामनाङा हाबायावल' जिरायबानो जाबाय नोंसोरो। दे आयै। हाबा जागोन मानो बेफोरबायदि खालामखो नों सनाराम? आरे बा बेथ' खामालनि खोथा जाबायलै हो मानोलाय बेफोरबायदि लाइजामसो हरबाय जुलिनि लांफैनो गोनाङा हिनजाव गोदानखौ हौवा गोदानानो। ए सारा सनारा मा सानदोंथ' सानदों मा आंनि लोगोखौ बेफोरबायदि दुखु होनोसो बियो हाबा खालामालासे बहाथो लाइजामसो हरबाय बियो स्रायनो। बेयो बेफोरबायदि खालामनो हाया टुनटुलि माबा मोनसे जाहोनथ' थाखाथारगोन। जाहोनानोथ' हामाथो जाहोन बेलाय फरायनायसै आइ टुनटुलि मा लिरनाय दं बे लाइजामाव? औलै आयै हौवा गोदाना बेफोरबायदि खालामनाङाथ' बेबो आरो हाबा दिनाव। बियो बिदि बारग'गोन सानदों नामा? जोंहा नानिखौ बेबायदि दुखु होनानै बेफोरबायदि मोनाथ'। आरो बियो खालामनो गोसोबा सिगाङावनो खालामोन दिनैनि दिनावसो मानो। जोंहा नानि फावदुरालाय मा जानांगौ हो एसे मोजां देलायखा साजिखानो। हौवा गोदाना फैथारनांगोन। आंनि जिउआ मा जानांगौ दायो जुलिया जोंनिया जानांगौआ मानो बिदि? नों दुखु दाजालाय फावदुर र' आं फरायनोसै बे लाइजामाव मा लिरदों बियो। देयार आंनि फावदुर आं मिथिगौ नों दिनैनि दिनाव जोबोद दुखु मोनसिगोन आंनि बे लाइजामखौ जेला मोनगोन। नाथाय आं फावदुर नोंनि जिउनिफ्राय दूर फैबाय हो सनाराम। आरे बा दूर थांनानै फावदुर नोंनि जिउनिफ्राय दूर थांबाय होननानैसो बे लिरना हरबावलायबावबाय। आयु हाबाब फावदुर आं बे जुलिखौ नोंजों खालामनो हानाय नंला मानोना आङो गुबुनजों खानानै फैबाय दायो। हे हाब नों बेफोरबायदि आंखौबोथ' मोजां मोनोमोन नों अब्ला सोरजों नोङो बेफोरबायदि दूर खानानै थांखो दे? आं आंनि जिउनि समेलाजों खानानै फैबाय फावदुर बियो आंखौ मोनाबा थाम्फै मुलि लोंनानै थैनो ओंखारदोंमोन। आयु थाम्फै मुलिजों थैनो ओंखारलायनाय हा मारै जाखोसै बेनालाय सानै गोसो थोनाय? बेफोरबायदिबालाय हा मानोथो बे सासेखौबो मोजां मोननांगौमोन बेलाय हो नाव गंनैयाव आगान होनो सानदोंमोन बियो। नों आंखौ दुखु दामोनसै फावदुर नोङो आंनिफ्रायबो साबसिन सोरखौबा नङा सोरखौबा मोनखागोन दे। आं नोंनि अननायखौबो बुजि मोनो आरो नोंखौ बिदि दुखु होनो गोसो गैयाबाबो आं दिनै बेफोरबायदि खालामनांगौ गोनां जाबाय। साला आयु हाबाब बिदि माबा एथ' साइससो लिरनानै गालांबावदों बियो हो बेफोरबायदि दाय मावनानै एस' बेखौ मोननांगौबा इसेबां मोजांसो लिरनानै गालांबावदों हो लाइजामखौबो एथ'बां रमान्टिक लाभ लेटार लिरनाय बायदि मोनदोंमोन नामा बेलाय? आयौ हाबाब फावदुर नोंनि बेफोरबायदि सनारामा बेफोरबायदि खालामगोनखौ आं फुरा बिदि सानाखैमोनलै। दालाय आंनि जिउआ मा जाबावगोन टुनटुलि मा जाबावनांगौ दे सनारामा गुबुनजोंसो खारबाय। जेबो जाया दे फावदुर नों दुखु जानो नाङा अ नोंखौ मोजां मोननानैबो मोजां मोनाबा बियो मानो बेफोरबायदि नोंखौ जुलिनिसिम खोथा रादाय होलायलायामोन हो एसेबां नों रेडि जानानै थालायबाय नोंखौ बिब्दिसो खालाम मोनबाय बियो। सैमानि फिसाखौहाय बियो र' बिखौ देथारनांगौ अमा देथारनाय बायदि हाबानि अमाखौ जेरै देथारदों बेखौनो मोनबा देथारनांगौ नोंनि सनारामखौ साला जुलिखौ रादाय होनानै खारदों बियो मासे लेथ्रा गोसोलै बेना। हाबाब हामानो बिदि दुखु होनांगौ जाखोसै नायनाय माबायदि लाइजामसो साइ हरबावदों गुबुनजोंसो खारबायनो बियो बा गुबुननि थैनायखौबा थैनाय सानबाय बियो दा आंनि लोगोखौ दुखु होनायखौबा दुखु होनाय सानासै। मानसियानोथ' मानो बिदि खालामखो बिलाय? जानोबा आरो